बेसरा बिगुमाया सबसे लास्ट जाबाय आरोना जानाया बिबानाफोरखौ मोनबाय बायनाय मोखांखौ माबा बिला आखा बिदिनो खानामा दंना दिनैसो लोगो मोनबाय सिबाय दाख्लैथ' लोगो मोनासै न'आव थांलायलायनानै आरोना थांनायनि लाहार फाहार खावसे थांगोरसिगोन खावसे थांथ'आ आरोना जोंहालाय इसे साननाया ओमफ्राय थांनो गोसो गैया खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग इउटिउब चेनेलखौ थेंक इउ सो बारायबावबाय सबाय माजे जोबफावबाय होननाय महर लाना सोनाबा दामगै बेनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबजासे नायलांबानो जाबाय फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो आरो दिनै ब्लग्सआ इन्टारेस्ट जाखागोनबो सोनाफोर सब फुरा नायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो बेल आइकनखौबो दाबायनानै होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामदो मोजां मोनथारदोंबा बेनिफ्राय सोनाफोर थामनेलाव आं होखादों नोंथांमोननो जोंहा दिनै मा आंजों लोगोसे गोदान गोदान मानसि नुनो मोनगोन आरोना ओमफ्राय ब्लग्सखौबो फुरा मजेदार खालामथारगोन माने फैनो नागिरदों जोंहा जात जात मानसिफोर आरोना बेनिफ्राय मा होनो बिगुमाया हामफ्ला सिमफ्ला जालायनाय बेस्रा बाजाराव थांबाय दा रुमाव आंल' फिसाजों लाग्राया बाहेरायाव दंहैयो फिसालाया एग्जामाव थांबाय ओमफ्राय आं मा रेडि खालामनो हायो खालामग्रोनोसै आरो न'आव थानायखौ ओमफ्राय दा बाजारनिफ्राय मा लाबोयो बिथाङा सब फारि फारि शेयार खालामलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना साला आंखौ मावनानै जाहोफैनांगौआ दाबो फैया आंसो लुखुर लाखार मावबाय थानांबाय आरोना दा होगोनसो आं बेखौ फैयोबो फैयो दुनियानि लेजि ओरै ओमफ्राय आं बिन भाजा हाखांनायजों बिथाङा बाजारनिफ्राय सौफैबाय आरोना नै अमा बेदरफोरखौ रुनानै लाखाबाय नाजों अमा लानानै फैबाय आरो बेखौ हालदैजों संख्रिबो होनानै लाखाबाय बोरै बोरै संनाय जायो संसै ओमफ्राय बिथाङा नै ओरै खुदिनाबो लानानै फैदों बाथोन होखावनो हागौ जोङो लानानै फैजोब्बाय आरोना पटापट लागावनोसै एवनो लाहांहां फैनानै फिसाजोखौ नै फुथुगोरनांबाय आरोना बे उन्दुबाय थादों ओरै ओमफ्राय भाजायाबो मोनहांहां ओरै नायाबो एवनाया एकदम कन्टिनिउ ओमफ्राय नै दंबावो जारला आलासिनि बाहायनो जोंबो एसे जानोसै आरोना जोंबोथ' मोननै आइटेम जायानो जेनेबा ना जाबा बेदर जाया बेदर जाबा ना जाया दिनै जानोसै आरो ज'नो नङा होमबा गोबावजों खनसे लोगो मोनलायगोन ना सौफैबायानो जोंना बिथाङा नुवाखै मानसिखौ आं ओमफ्राय संनायाव बदल होसिगोन बायदि मोनदां साहा फुदुंनाय मोनलोंसिगोन बायदि मोनदां नुवाखै फैस्लाबो नै मारै मालाय बिदिखौसो पेटार आंखौ नायफिना ओरैहाय बदल होनांगौ साहा फुदुंसै र' दासो सफैदों आरो सफैबावनांगौ दङ आरोना फारि फारि सफैगोन एसे आलदा आलदा जायगानिफ्राय नालाय बिथांमोना सिखारबाय जोंहा जोलैया माने हराव मोदोम एसे दुंदोंलाय जारलायानो जुद गैया आरोना अब्ला बारा टेनसन गैला बदल होग्रा फैखाबायना ओमफ्राय साहा लोंनानै लानोसै जोंहा ओमफ्राय आलासिया ओरैबायदि माने आग'सो गावनो फुदुंनाया सिबाय ओमफ्राय लाबाय नैबे बिथाङा लाना फैदों ओमफ्राय बेखौ जाथ'ला होदो एसेसो ओरैसो ओमफ्राय नै बिगुमाया मालाय दहाय लाफानानै दोनखादों सिंग्रा आरो माथोबाव आंहाबो देहाया बारा सुग गैयाबाबो जागोन आरो जानायावलाय आरो माथो बिफायालाय साया नै मालाय इदिसो गोदैया स्पाइसि लाबोबाय नोङो आयौ मालाय मादि मेथाइसो बेलाय बरफि हे भगबान नालाय फैस्लाबदोंमोन फंबाय सौफैबाय बिथाङाबो पबित्र ओरै फैदो सासेयाथ' नालाय फैस्लाबोन ओंखाम संग्रायावसो आं मालाय सिरा जाहैगोनदो सेस काजिन माखा दिनै आंहा नै बिदि लाफ्ला गसिगोन आरोना ओमफ्राय बिथाङा बेदरखौ सिबाय बदल होफैबाय रायजोफोरथ' जानायल' अबा लांबाय बिगुमाया ओमफ्राय बे सिगारेट जोंनि नङा मोजां नङा बारा ओमफ्राय नैबे जोंहा खुदिना बाथोनाबो रेडि टमेट' होलायदों ने नोङो बालाय बिगुमै बानायनाय बेल' बे बानायनाय खिन्थु बाखि आंसो ओमफ्राय नै बिमादैया मोनसे ए भगबान मादि जाहोनो सानदों गोसोआव थालायनाय जाहोसिगोनलै इयो दे जालांथोंसै बिथांमोना ओमफ्राय सिबाय संबाय फिसाजोआ दासो आरोना फाइन थांबाय एसे गोथावैयाव बिगुमैनो संनानै जाहोनो मोना बेयावनो संनानै जाहोसै बिगुमै संनानै जानो फैयो बिगुमैया मोनसे बानायखाबाय नै इयो ओमफ्राय खुदिना बाथोन बानायखाबाय ओमफ्राय दा खुदिना बाथोना गोथाव होनदोंल' मिथिबाय बिराद गोथाव जादों बिगुमैखौ गोजोन होनो थाखाय गोथावल' होनदों नङाबा मुस्किल जागोन नोंसोरो दे स' हारिबा देखायलांबाय थादो ब्लगआ जोबाखै सोरनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दाख्लै बिगुमैखौ लोगो मोनैया ओमफ्राय लोगो मोननानै बिगुमैनि संनाय जानो फैदोंमोन खिन्थु आंसो संनांबाय साननिल' मोनजासिगोन आं बिगुमै संनाय आंनो खावसे फोमोनखादों बिराद केसरा इसोरो नों नायबाय ओमफ्राय
आंसो मेन जानो लुगैनाया मैथाजों अमाया बेबो आंसो संफैबाय सालाय नों एसे देरि जानानै फैबानो बिगुमै संखासिगौमोन माथो थाब लेंहरनाय गावनो बिगुमैखौ माला नोङो इसोर दिनैसो लोगो मोनबाय सिबाय दाख्लैथ' लोगो मोनासै न'आव थांलायलायनानै आरोना बिराद गोबावजों बिगुमै बिबोनांबाबो लोगोआनो मोनलायलाया जोंना आरोना बाव दाबसे थानाय नालाय लोगो मोना आरो आयं बायदि आयंआ सोर नायो सोरबो आरो स्टेट बिखुनजोनि बायदिसो आरोना बेना सोर नायबाय थायो बिदि होनग्रासो नायगोन ना गाइस मोना एकदम बुजिया बारा थिगना सादा सिदा आरोना बिखुनजोजों एखे जेरै आइया दाख्लैयो सोर नायो होननानै मिनिनाया नोंथांमोना बिराद मोजां मोनदोंना लेक्सारखौ आइनिखौ आरोना खिन्थु बे आइनि रियेल एकदम गोसोजों ओंखारबोनाय रावसो आरोना खुनु मिलाबत गैया बेवहाय दाबो बिदिनो बुंगासिनो साइडे जोंखौ आरोना ओमफ्राय जों एसे सुखु दुखुनि बाथ्रा सावरायनोसै दिनैसो लोगो मोनदों नाय दिनैसो बिगुमैखौ नुनानै फेसाव ग्ल' जादों दाख्लै बेसे एकदम दरसिमोन आंना फिल्टारखासो केमेराया एकदम जेबो नङा आरो मोजां सिबाय मानसियाल' एसे गाहाय आरो खिथा जाबावासो नायलाय लोगो मोनलायलायाहाय सिबायफोर बिराद गोबावजोंसो लोगो मोननो होनाय जायो आरोना बिबोनांफोराबो रावबो लोगो मोना बिबोनां हौवाफोरा बिदिनो गावबागाव खामानिफोर फारसे थानाय जायो खुनुरुखुम थाङो जोंबो एकदम एखमबा फैगासेयाव थांनायानो जाया एखमबा फैगासेयाव थाङो बिखुनजोखौनो 2-2.5 बोसोरजोंसो नुयो माथो होननानै बुंबावनो आरोना स' ओंखायनो दिनै लेंहरलायबाय आरो लोगो मोनलायलायबाय थांनोबो बावलां बिगुमैयाबो ओमफ्राय बिबोनां हौवाफोरखौबो लेंहरबाय आरो बिदिनो काजिन थाजिन बायदि गोजा आंनि आरो फैगासिनो दङ सासे र' दा देखायबावगोन आङो बिथांनि संनाय ओंख्रिया बिदि महर जाबाय आरोना हायलुरि संनाय ओंख्रिया दे जाबाय दे गबाय आं दिनै बेखौ संनो सासेयाव दा सफैदों आरोना बिनानाव माने फालेर नोंहा गोबाव जादोंलै एसे गोबाव जादों बयबो बेस्थ' माया न'आवनो आरोना ओमफ्राय बिमायाथ' गैबावा बङायावसो जादों बेबो आंनि आनैनि आरोना जायगानिनो क'क्राझारनो बेहा ओमफ्राय दिनै जमा आरोना काजिन जाहैबाय आंनि ना मा होनो नोंथां थांदो एसे बेयाव जालु जाला जाहैदो जानाय आसना बैयावसो दासो सफैदो बेहा सबसे लास्ट जोंहा बेनिफ्राय सफैनाङा गैथ'ला दंबावोमोन ओमफ्राय गावबागाव बेस्थ' गोजासै थांनो जाहैदो एसे बेयाव एसे आसन जागासिनो दङ आसनाव भिडिअ लाहैला आङो बिगुमैया दा दुब्बुन सिखारनानै खारगोन आरोना होद बिदिखौ लायो नामा होननानै खाजिखौ जि खनजागासिनो दङ जानो होननानै फैनाय आरोना ओरैबादि मानसि बिसोरो नै सासेयाथ' जि खाजि हाग्राया बारा मोजां नङा एक्सपार्ट स्ल' मसनावसो आरोना दे जादो दे जास्रांदो एसे एकदम बिगुमैया ना बाथोन खुदुना बाथोन बानायनायाव एक्सपार्टसो जोंना रानना हो जाथों गोसोआव थाथों दे जाना हो नङा ना बाथोन आरो खुदुना बाथोना आलदा ना दे जादो दे बिदि बारे लोगो मोनलायलायबाय थाया जादो दा ओंखामा ओमफ्राय दालिजों जानांगोन बेदरा जाखाजोबबाय ओरैनो सिन्था गैया नाबो दंखायो जा जोगोनार बाथोन रानलाय एकदम ना बाथोन रानलाय बिराद बिगुमैखौसो बाहायनानै जायो बिसोरो बोरैबा फंबाय बिनानाव फैदोंबाबो आंहा नै माने जिरायफाबाय थानो मोना आरोना नै मा होनो फिसाजोंसो ओंखाम दौग्रोनोसै मैया आङो खेला ओरैनो होनहरबाय बिगुमैनि बार्थडे गाबोन जोंनाव फैदो बिगुमै लेंहरदोंबाय बिगुमैनि बार्थडे सानजोब्बाय मानसिफ्रा दहाय फुङावनो सासेयाथ' बिगुमैखौ हेपि बार्थडे लिरना हरबावबाय जाहैदों बिगुमैया रायनानै सेल आंखौ मानो खिथाहरफिनाखै बिसोरनो होननानै साला खिथाहरफिनाबाबो जागौमोन आं गिफ्टफोर लाबोगौमोन खोमा सोरबाफोर ओरै फैदों रावबो गिफ्ट लाबाखै आइदै मा सना गैया ओमफ्राय आंहा नै बेयावनो फिसाजोंसो बेस्थ' आरोना जानोसै मा जानोसै फिसा गोनांफोरखौलाय मा जानो बहा फ्रिज जानो 8 घन्टा जाबाय खाजिखौनो दाबो जाखाङा ओमफ्राय ओंखाम मोनसै एकदम बिगुमैजों सावरायनानै बेसेबांबा गोबाव लोगो मोननाय दासिमबो जोबा मेथाइआनो 8 घन्टा जाबाय ओंखाम खुरनो हानोसै बिदि पार्सनेल रायलायग्रा बिसोरो बेस्राफोर रायलायनोबो मोनथाराबो नालाय होमबाबो टाइमानो गैया गाव गावस्रानो बेस्थ' बिथांमोना ओमफ्राय लेथेर फेथेर जानो एकदम बहायबाय आरोना ओरै सोरबा ओरै माबा हे भगवान आंबो इनो जानो लाखानोसै माने बिमा बुराया उखैबायनाय जादों ओमफ्राय नै ओंख्रिया बिराद बुरजाबाय थोरसियानो समायला जाब्रा देन्स मा दं खिथालाय नोंथां ना दङ अमाजों मैथा पुदिना दालि आरो ना बाथोनबाव बिन्स भाजा
Asar. Alulah. Birat bergadang. Asal kazalah. Kalian kasih. खिथायाखै मोजाङै याथ' नै एकदम लावजंजं जालायनाय आयदै जाथोंसै सिबायफोर लेथेर फेथेर माथो खालामनो जायगाफ्राबो जोंनाबो डाइनिं टेबोलाबो बिराद गिदिर साल दंफांनिसो बानायनाय जाहैबाय दा सिगुननिसो जोंना माबानि गाम्बारिनि जागोनदो दे आंबो बिदिनो जानोसै आरोना बिसे फंबाय बिनानावमोनजों दिनै एकदम बाहुबलिखौ पात्ता गैलायलाब्रा आङो दायो जाथोंसै बियो सियार गैया बाबा माबा मा होनो बेखौ पाथि बनानै जाबाय जेबो नङा मादैमोना माने लेथेर फेथेर जाजोब्बाय बयबो जानोसै ज' जायो जों बिदि थोन थोन जाबासो गोथाव ना मा होनो आंसो नामा बेलेगा होना आंसो थावना बाबा दोनथ'लाय बाबा प्लिज ओंखाम जादो मोजाङै पार्टि जाथांबा पार्टि untuk bisa tadi deh, jangan, entah bodoh, pala jangan siapa nak, nangang mereka ada skor bina, kali jangan mereka ada sak, nanti ya sudah ini. Lari hendak jeng sana lah kan sih, lari apa hak kau kagak sadar nggak? Sana semua nak. Macam tu mereka sadar. Pakai ni apa? Malah pas phone mereka ini mana? Mungkin pakai ni. Kau tahu tak bos baik? Hah? Ini anggap tu. Guru ada sana. Sungguh kaya sebaik. Sangat sih. Ya, guys, juga macam kamera nang warna. Hanan lah yang sudah bagus dah. Nunggu barang kamera nang lewat. Pala $1 na. Ang sabi nalay. Sangat sih. Mulu dah. Hah? Tunggu betul betul. Mana sih? Pasang apa? Jadi punya kan juga ada bra. Angkat pasang pun satu lagi nih. Atau kenapa nih? Oh iya, bukan ni. Macam macam kali pasang bandai kau kan satu lang. Sama lepas bel pandai kau macam mana? जाखांनानै ओमफ्राय नुवाखै लाद्रा फाद्रा एकदम एबारना जाहोनांगौबो बिसिनाबो होनांगौ बिसोरनो नायदो ओरैबादि एकदम आजादि आरो दंबावोसोमोन बिसिनाया ओमफ्राय गुलायगौमोन आरोना फैजोबाखै गाव अमाव लेथेर फेथेर जानानै दङ मासो नामा आंना फिसाजो होंगो दोङोमोन बा दिनै गोबावजों खनसे दोङोमोन नालाय जाखांनानै उलार जाजोब्बाय जाहैदों बिथांमोना ओमफ्राय एसे बिसिनायाव रेस्ट लास्रांजोब्बाय आरोना आरो सावरायबावनोसै हाखा हुखा बेसरा बिगुमाया सबसे लास्ट जाबाय आरोना जानाया बिबानाफोरखौ अनबाय बायनानै मोखांखौ मा बिदि लाखा बिदिनो खाना मानदोंना न'खा मानसिखौनो दे जादो दे माथो दे लाया थांनायनि लाहार फाहार खावसे थांग्रोसिगोन खावसे थांथ'आ आरोना खावसे एसे थाथ'बावगोन जाया टाइमा खम बिहा बिदाय लालांसिगोन ओइ नोंथां खोमाखि थांसै बिराद जाबाय बिराद गोथावमोन जानानै उदै बुंलायलायबाय ओंख्रि ओंखामखौ गोथाव होनबाय एकदम होनथाबबाय थासिगोन नामा बेखौनो भिडिअ जोबजासिम बोरैबा गोजा फंबायसो सिबायफोर दे थांदो नोंसानिया थांदो बासटाराव थांगोन ना बेयाव गाखोहैनो खरंझलायाव जालाय इसानाया ओमफ्राय थांनो गोसो गैया थांबाय सानैया ओमफ्राय बिसोर थांनो गोसो गैया बिगुमैखौ एसे लाइन बारबावसिगोन आरोना बिसोरो
जोंना बिदिनो मोजां मस्ति लेक्सारसो आरोना सनाफोर जेबो एदावला एदावलि जेबो एकदम मैला एदावला एदावलि जेबो गैया आरोना जोंना जाखिनि दं नांगौ रायजो राजानि गेजेरावनो बास बिदिल' जेबो गाज्रि भाब गैया मालायफोरनि बायदि गुमै गुमै बिदिबो गैया जोंना मायो आगै आगै बिदिबो जेबो गैया आरोना जोंनाव एकदम बिगुमायाबोथ' बिदिनोखासै एकदम सादा सिदा आरो बिबोनांफ्राबो बिदि मैला मैलि गैया आरोना जोंना गाज्रि गोसोनि रावबो गैया सोरबा सोरबा थायो नङा होमबा गुमै बिगुमै बिबोनां एदावलायनाय बहुत गाज्रि स' जोंना बिदि जेबो गैया आरो आंनावथ' गुमैयानो गैखाबावा गुमैखौ मादि एदावो मोनथिबावा आङो सादा सिदाथार आरोना आंथ' खिथानो लाबाय आं बिदिनो जोंना हासि मोजां माने दसे हासि मोजां खालामनानै थांसिगोन बे सानैया क'क्राझार नालाय एबारना बिस्रा थांनाङा सानैया थांगोन बङाइगाव थांबाय आरो बिसोरना बिजनिबो थांबावनोसो हागौ मिथिला बिसोर दंसै आरोना थाबथा थुबथानो बिदिखौबालाय माथो गोलाव खालामबावनो आरोना दोनथ'नोसै दोनथ'नोसै बाय मा होननांगौ मिथिया नोंसोर इउटुबारनि बिनानावबो मिथिया आब'नि चेनेलखौ साबसक्राइब खालाम लाइक खालामनांगौ फैया नालाय बारा फैया सम फैयो जेबो बुंनो रोङा आंना हासबेन्डआबो बिदि बुंनानै होआ आंनि हिन्जाव चेनेलखौ लाइक खालामथार जयासो होनसिगोन लाइक करिबो होनलायसिगोन एनिफ्राय सोरनाफोर नांलाया जाय मोजां मोनदों बे लाइक साबस्क्राइब खालामनानै गालांखागोन आरोना ओमफ्राय होननांगौ खिनिखौ आंबो होनबाय आरो आंबो खालामहैखायो नालाय स' थेंक इउ स' माच